सोरबा BPF UPPL आबसुनि खोथा नङा SNDP बेबायदि खौरां दङ दिनैहाय आङो दंफैयो नैबे हाग्रा मोखां अरनबारि मोखाङाव थांनाय समफ्राव जाय जायगायाव दिनै हादान होजादों बा होदों बेयावहाय जोङो बेयावनि थासारिखौ नायनो बा बेयाव माबायदि जादों बा सानथामसोनि गेजेराव बेयावनि सुबुंफोरा महाय थाखो मा खालामखो महाय जाखो बे गासैखौबो नायनो थाखाय आङो ओंखारदों आंजों लोगोसे सासे लोगो दङ स' दा बेवहाय जोङो थांनो ओंखारदों फैगासिनो दङ नै आधा रास्ता मोनाखै दाबो हादाननि लामा हाग्रानि लामा बिराद बिदिनोसै नै गाहाय गोजौ दासिमबो गावबा गावनि न'खौ फाहामनानै लाफिनाखै नै दाख्लै जा बोफायजादों JCBजों बे ओरैनो दंलाबायो जानांगौ हर समाव ट्रेपारफोर खोंनानैल' उन्दुयो खोमा थायो खोमा ट्रेपारफोर खोंनानैल' दायो न' लुफिननायखौ नुनो मोनाखै बिथांमोनखौ लानानैनो जोङो दाबि दैखाङो जाहाथे BTCनि सिङाव थानाय गासैबो ट्राइबेल माहारिखौ स्पेशेलि बर' फिसाफोरखौ जाय बर' फिसानि जुजिनाय नांनायनि थाखाय बेबादि सख सासननि मोनसे बेबस्था मोननाय बिनि गोहोखौ जाहाथे गुबुंले खालामा बेनि अनगायै गासैखौबो रैखाथि होनायनि बर' फिसाफोरखौ न'खरफ्रोमखौबो साफ्रोमबो बर' फिसाखौबो रैखाथि होनायनि जाहाथे बेबस्था खालामो बे दाबिखौ जोङो BTC सरकारनि खाथियाव दैखांनानै आं नोंथांमोनखौ साबायखर होनानै आंनि बिबुंथिखौ बेखिनियावनो फोजोबबाय थाबैनो दंफां लाइफांफोरखौ सिफाय बेनिफ्राय मोजां मोजां न' लु बेनिफ्राय बिफां लाइफांफोर गाय बे रोखोम जोंखौ बेबायदि थिनदों बेनिखायनो जोङो दिनैहाय बाव थानो थाखाय जोंहा सम जाबायमोन बेनिफ्राय बेनि उनाव साननैसोनि उनाव बिथांमोननि बुंनाय रावफोरा बेलथायदों जोंहा सोलायबाय बे रोखोम जादों आरो बेनिफ्राय जोङो बे समावहाय जों बेबायदि जोङो दुखु मोनदों जे दिनै बर'फोरनि गेजेरावल' बेफोरबायदि माखासे नोजोरफोरा जोंनियावल' फैबाय थायो जों दिनै बेखौ माखासे केलकुलेसन खालामनानै जोङो नायदों आरो जों नुहुरदों आरो जों नुबाय थायो कागजै पेपारै निउसै जोंनि बर'नि गेजेराव जेरावखि जाया मानो बर'खौल' नासयनाय होस्रांनाय बुख्रुबनाय सुख्रुबनाय जों बे रोखोमखौ जों नुबाय थादों आरोखि नाथाय बै बांलादेशनिफ्राय फैनाय जेनेबा ओरै माबानिफ्राय फैनाय दुमकानिफ्राय फैनाय झारखन्डनिफ्राय फैनाय बिथांमोना जे बे जोंनि गेजेराव गांला गांथाब हा आवग्रिफैदों नङा होमबा बेफोर जिनिसखौ बिसोरो जेबो एक्सन लायाखै बिसोरो जेरैबायदि दखल खालामदों ओरैबायदि बिसोरो दखल खालामनानै बिसोरो लादों आरो बिथांमोननि दखल खालामनाय हाफोरा ओरैबायदि मोजां दै अरै बिसोर ग्रोम ग्रोम जायगायावसो बिसोरो थायो आरो बिसोरनि रायजो जानायफ्रा ओरैबायदि दा मोजां जानानै दङ बिसोरो रावजोंबो जेबो खस्थ' खालामजायाखै सरकारजोंबो बिसोरो होस्रांसि एबा माबा मोनसे बुख्रुब सुख्रुबबो खालामजायाखै जों बे रोखोमखौ जों नुनो मोन्दों आरोखि दा जोङो नुनो मोनो ओरै कारायगावनिफ्राय लानानै नै बे 7 नाम्बारसिमावहाय मैखोम बिसोरो आदिबासिफोरा बिसोरो रायजो जानानै दङ दै अरै ओमफ्राय बिसोरनो बिराद मोजां सुबिदा होदों थारैनो दिनै दंग' बान्दो बेफोरबायदि सुबिदा होदों सरकारा नाथाय जोंनि बर'नि गेजेराव माबा मोनसे सुबिदाखौ जों नागिरोब्ला जों दिनै बेखौ जों मोनाखै जोंनो दंग' नांगौ बान्दो नांगौ माबा मोनसे जोंनो बवारिं नांगौ जोङो दिनै बेफोरबायदिखौ जों बिनो थाङोब्ला जोंनि गेजेराव माबा मोनसे कुइसन लाबोयो जोंनाव सोङो नोंसोरथ' इनक्लुसारिसो नोंसोरनोथ' जों बेबायदि होनो हानाय जोंहा राइट गैया नै बे रोखोम जोंनि गेजेराव बेबायदि बुंहरो आरोखि दा जेनो हक जोङो दिनै बेफोरबायदिखौ जों मोननो थाङाब्लाबो नाथाय जोंनि गेजेराव जों बेखौनो जों लुबैदों जे जोङो दिनैहाय बे हायावनो जोंहा थागिबिखा बर' फिसाखाब्ला जोङो दिनैहाय ट्राइबेल हिसाबै जों जेरावखि थाया मानो जोङो दिनै हा मोननायनि मोन्थाय जोंहा राइट दङखाय जोङो दिनैहाय बे हाग्रा ओनसोलाव जोंनि बे उदालगुरि ओनसोलाव जोङो दिनै बे हाखौ जोङो आवग्रिनानै जोङो थाफैदों जोङो बे हायाव आवग्रिनानै थाफैनाय मानसिफ्रा गोबां गोजान गोजान जायगानिफ्राय फैनानै जों खामिफैदों बेबादिनो दिखियाजुलि ओरै नागालेण्ड बेनिफ्राय ओरै माबा गहपुर बेबादिनो गोजान गोजान जायगानिफ्राय फैनानै बेवहाय हा गैजायै बिदिनो दैजों खुरखा जानाय मानसिफ्रा बे जायगायाव खामिफैदों आरो बेबायदिनो खामिफैदों दा जोङो बेफोर जिनिसखौबो जोङो सार फेरेंगानि सायाव जोङो मुभमेन्ट जानानै जों गासैखौबो जोंनि दुखु प्रकारखौ जों खोन्थाबाय फोसावबाय जोङो मिथिहोबाय बिथाङा जोंखौ बेबायदि होनबाय थायो नोंथांमोना जुदि बे जायगायाव थानोब्ला नोंथांमोननि बे लामाजोंहाय लांलाय लाबोलाय खालामनाय बे थगथा बाथामफोरखौहाय नोंसोर बन्द' खालामनो हागोन ना हाया आरो नोंसोरनि खाथियाव जे रिजार्भ गोदान सिफायदों नोंसोर बेखौ बन्द' खालामनो हागोन ना हाया आरो जोंथ' बेफोरखौ होबथानो जों सरकार नङा जों फरेस्ट नङा बेथ' बिबाना जोंनि नङाना बेनिखायनो जोङो दिनैहाय बुंदों बेफोर खामानिया नोंसिनिसो ओमफ्राय समनि बेलायाव जोंनि गेजेरनिफ्रायनो नङाब्लाबो गुबुन साइडनिफ्राय बे गावसिनि खोथा
माने गावसोरनावहाय बेबायदि माबाया वार्निंआ सहैबाय थायो जेन'बा बे दंफां लाइफां लांनायफोरखौहाय गावसोरनि गेजेरनिफ्राय मालाबानि समाव हमफैयोब्ला नोंसिनि गेजेरनिफ्रायनो खोन्थाहरदों होननानै बेबायदि उल्था जोंखौ फाखायहरो आरोखि नाथाय जोंनि गेजेरनिफ्राय बेबायदि बुंहरनाय रावबो गैया बेबायदि नाथाय बेफोर जिनिसखौ जोंनि फरेस्ट बिफाननिफ्राय एबा ओरैहाय सरकार लेभेलनिफ्रायनो 2 नाम्बार खामानि मावनानै बेफोर जिनिसखौहाय बिसोर मावनानै जागासिनो दङ जों बेखौ जों नुनो मोनो आरोखि नाथाय जोंखौहाय उल्थायै जोंखौ फाखायनो हास्थायगासिनो दङ उल्थायै जोंखौ फाखायनो हास्थायगासिनो दङ माने बबे खायदाखौ लानानै मा रावजों जे हाग्रा ओनसोलाव खामिनानै थानाय बर' फिसाफोरखौ होखारनो हागोन बे कौशलखौ बिसोरो नागिरो आरोखि नाथाय जोङो दिनै गिनो थाङाखै दिनै जोङो हा हु गैया हिसाबै बिसि फिसा लानानै जोङो दिनै बे जायगायाव खामिनानै जोङो फैनो हास्थायबाय आरो जोङो बेयाव थागोन आरो जोङो दिनैहाय बिथांमोनजों जों दुखुबो होजाबायबो जोङो दिनै गोबां गाबनायजों जोङो दिनै जोंनि महिला बिमाफ्रा दिनै जों गाव गावनि न'खरखौ सिफायजादोंब्लाबो जोंनि खुलुमग्रा न'खरखौ गिर्जा न'खरखौ जों दा सिफाय होनानै जोङो गले गले जोङो खावलायदोंमोन आर'ज खालामनानै जों होदोंमोन नाथाय जोंनि आर'ज खालामनायखौ बिथांमोना नाजावाखै सिनायाखै बिथांमोना नाथाय जोङो बे गिर्जा न'खराव हाबनानै जोंनि बिटिआरनि दैदेनगिरिफोर आसामनि दैदेनगिरिफोर इन्डियानि दैदेनगिरिफोर मन्थ्रिफोरनि थाखाय जों आर'ज खालामनानै जों होयो बिथांमोना जोंनि थाखायहाय मोजां दैदेनग्रा जाथों मोजां सामलायग्रा जाथों मोजां थासारिया जोंनि गेजेराव फैथों होननानै जों बिथांमोननि थाखाय आर'ज खालामनानै होयो नाथाय बिथांमोना जोंनि आर'जखौ जों सिनाया जों दिनै बे रोखोम नुदों आरोखि दा बेनिखायनो जोङो दुखु फकास खालामदों आरो जों दिनै सरकारनि सिगाङाव जों दिनै बेखौनो बुंगोन जोङो दिनैहाय बे हाखौ जों नागारनानै जों गुबुनाव जों थांनो हालिया जोङो बेयावनो जोंनो थानो थाखाय सरकारा जोंनो बेबस्था खालामनानै जोंनो होनांगोन आरो दिनै जोंहा गोबां खस्थ' सैनांनानै जोंहा बर' फिसाफ्रा बर' बिमाफ्रा दिनैहाय भुगिनांनानै दङ दिनैहाय बे गोजां बोथोरनि समाव दिनै गावनि गथ' गथायफोरखौ लानानै फेरलेबसे गावनि सिफायखोन्दा प्लास्टिकफोरखौ खोनानैब्लाबो दिनै सैसोनानै जोंनि देराफ्राव बिसोर उन्दुनानै थानो गोनां जादों बे रोखोम जों दिनै नुनो मोनबाय आरोखि बेनिखायनो जोङो दिनै खावलायहरो जोंनि बिटिआरनि दैदेनगिरि सार प्रमद बर' आरो जोंनि सार जोंनि रन्जित फेरेंगा बिथांखौबो जोङो जोंनि दिनै बे 2 नं खालबारिनि आरो ओरैहाय गलकाटानि जानानै जों दिनै बिथांमोनखौ जों खावलायहरगोन नोंथांमोना जेखि प्रकारैब्लाबो जोंनो बेयाव थानो मोननायनि राइटखौ जोंनो होनांगोन आरो जोङो बेनिफ्राय थांनानै गुबुनाव थाहैनायनि जोंहा जेबो खाबु गैलिया जोंहा हा हुआनो गैखालिया बेनिखायनो नोंथांमोना जोंनो बेयाव थानायनि मोनसे राइटखौ जोंनो होनांगोन आरो जोङो खेथियावबो जों बेनिफ्राय जों थांनो हानाय नङा सार बेनिखायनो जोङो बेखौनोल' जोङो दिनै गोसो खौसे जिउ मोनसे जानानै जोङो दिनै नोंथांमोननि सिगाङाव जों फोसावहरो जोङो बे जायगानिफ्राय जों गुबुनाव जोङो थांनो हालिया आरो बेनिफ्राय जों बेयावनो थानानै जोङो संसार जागोन बेनिफ्राय जोंनि फैबाय थानाय इयुन जेनेरेसनफोरखौ जोंनि फिसा फिसौफोरखौ जोङो बेयावनो जों गेदेर गोलाव खालामनानै जोङो माबा मोनसे जोङो दिनैहाय गेदेर गोलाव खालामनायनि जोंहाबो थांखि आरो मिजिंथि दङ बेनिखायनो जोङो दिनैहाय नोंथांमोननि गेजेराव जों बेखौनोल' जों बुंहरबाय जोंनि गेजेराव गोबां बिफाननि मानसिफोर जोंनि गेजेराव फैबाय आरो जोंनि थाखाय गोबां दुखु प्रकास खालामदों बिथांमोना आरो जोंनो दिनैहाय गोबां अनसुंथाइ जोंनो होफैदों बिथांमोननि थाखायहाय गेदेरथार साबायखर रोजा रोजा साबायखर बावनाय जोङो जासिहरदों आरो बिथांमोना जोंखौहाय गावसिनि खुगानि रावफोरजोंनो जोंखौ बुंदों नोंसोर जेरावबो दाथां नोंसोर गोहो खालाम बे जायगायावनो था नोंसोर बे हाखौ मोनगोन होननानै बुंनायखाय जोंबो गोहो खालामबाय जोंबो बेयावनो थानानै रायजो जानायनि आसाखौ जोंबो खालामबाय बायद' आंनि बुंनांगौआ एसेनोसै बुंहैदोंमोन जोंनो 21था लिस्ट फैनायाव जोंनो मोनसे लिस्टआ थाबोदों गलगथा गामि बेनिफ्राय सारा सोंदों बबे गलगथा गामिया थाबोबावखो होननानै सारा बुंदों सार बे नों जे बाउन्डार होदों जाम्फैनिफ्राय साहा दाहाब जे बाउन्डार होदों जाम्फैनि खोला बान्दर बे बाउन्डारिनि सिङाव अब्ला नोंसोर थानानै जाथ' जों जेराव थादों बाव मावनानै जाथ' होननायखाय जों बाव जों थानानै जों मावनानै जादों आरो सारनि बाउन्डार होनायखौ जों बाराखै दा दिनैहाय मारै दिनैहाय बे गावनि सारनि दिनै बाउन्डार सिङाव हाबनानै थानायाव दिनै मानो बे गावनि अर्डार होखानायाव मानो दिनै एभिक्सन जानांगौ गोनां जाखो दा जों बेखौ जों बुजिस'नो हायाखै जोंनि रायजो राजा पाब्लिकफ्रा आंनि बुंनाया बिसिनोसै आरो दा बिनि बेब'स्थाया मा दा जों सारनाव जों सोंहरनाय जायो आरो जोङो गथायलांनो नागिरदों
बेबायदि जोंथ' सेल्फ गभर्नमेन्टबो नङा जोङो निउलि माने फर्म जानाय इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपि ओमफ्राय बर' उइमेन जास्टिस फराम जिहेथु जोंहा दंखायो बिमा माहारिफोरनि आफाद बा जोंनाव दंखायो बिथांमोनाबो गैखाया बे हिसाबै जों फिसा एमाउन्टखौ नैबे दुखुथिया रायजो राजाफोरनि थाखाय अनसुंथाइ होलांनो थाखाय आङो बेखौहाय 16,016,000खौ नोंथांमोननो होलांनो नागिरदों बेखौ सोर नाजावो लोगोफोर दा आंजों लोगोसे दंफायो नै बिथांखौ सिनायखागौ बयबो सासे हारि सिबियारि सार अफि दा बिथाङा बेयाव फैनानै माबायदि मोनो आरो बेयावनि रायजो राजाफोरनि थासारिखौ नुनानै माबायदि मोनदों आंनि भिडिअ गेजेरजों फंनैसो खोन्थानो थाखाय आं खावलायहरनाय जाबाय फैनानै दुखु नांदों एसे थानो मोननाय मोनि बे उननि बाथ्रा आं बेखौ बुंनो थांला खिन्थु एसे हारि हिसाबै जाथि हिसाबै गावनिनो बर' फिसा गावनिनो बर' बिमा हिसाबै बे अबस्थायाव जों बर'आ दासिमबो दंबावो बे खोथाखौ आं सिन्था खालामदों गोदो जों बेफोर हाग्राफोराव थायोमोन हाग्राया गैया नङा दङमोन ओमफ्राय फैयै फैयै दाथ' आरो गोबाङानो बानाबो जाबाय हा खुरखाबाय ओमफ्राय सोरनिबा न' बिथायाबो थांबाय बावहाय उफाय राहा गैया हिसाबै बेफोरबायदियावनो थाफैनो गोनां जादों आंबो बेखौनो खावलायगोन जे जायफ्रा मोननांगौ दङ आरो जायफ्रा दा जायफ्रा हा गैथारला दैबानाजों खुरखाजानाय सरकारखौ आं बेखौनो खावलायगोन जे सरकारा नायनानै दानि जिहेथु सरकार बिथांमोना होफिनो आं बेखौल' खावलायगोन जों दङ रावबो खारनाङा सोरबा बिपिएफ इउपिपिएल आबसुनि खोथा नङा एक्स एनडिपि इउनाइटेड फराम दङ जोङो बे समाव थांफिननोसै भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो